जोंहा मोसानायनि सिगां गावनि इन्ट्रडक्शनखौ लागोन बेजों लोगोसेनो गावनि फिल्माव एक्टिं लानाय बेखौ मोनसेबा मोननै होगोन बिथांमोननो नांगौना नाङा एक्टिंखौ जुदि नांगौब्ला नांगौ गोरायै आखाइ खब नाङाबा सिरि था बयनिसिमबो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय माबायदि मोनदों गासिबो बोसोन फिल्मखौ नायनो एक्साइटेड ना गासिबो माबोरै दङ गासिबो नोंथांमोननि बे खुंग्रिं ओनसोलाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बांसिन नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना माबायदि मोनदों आं फैनानै आंखौ सिनायदों नोंथांमोना सिनायोना जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गिबियावनो आरोबाव नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर जे बे जोंनि बर' सावथुनखौहाय नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जे नायफैदों सापर्ट खालामफैदों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आरो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै अरायबो मिजिंथिनाय थाबाय दानिया आंनि शर्ट मुभिसफोरखौ नोंथांमोना नायो ना गासिबो अब्ला बिनिनो डायलग होनोसै खोनासंगोन ना नोंथांमोना बबे मोनसेखौ खोनासंनो रागानि ना दुखुनि ना कमेडि रागानि हा रागानिखौ हमारनोसै हा रागानिखौनो होनोसै ना आदा अनिलजों अनिल नार्जारी बिथां कमेडियानजों आङो मोनसे बालन्दा खायला बालन्दा होननाय मोनसे शर्ट मुभियावहाय बेनि मोनसे फिसा डायलगखौ होनोसै गिबियावनो गोरोन्थि जायोबा निमाहा बिग्रायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै बिथाङा एसे बैसो जानाय उन्दै बैसोखौ हाबा लानाय बे मोनसे स्ट'रिमोन बेवहायनो मोनसे डायलग दङ जे हिन्जाव उन्दैफोरखौ हौवा गिदिरफोरा अनो बे नंगौना नङा नंगौना बे आरो अब्ला आङो बिनाव दै बिनोसै आइ खायला खायला दै लाबोनोसै बियो बुंबाय आरो न आं उल्थायै रागा जोंबाय मा दै जासिनाय जाखो बिलाय एथ' रागा रागा बैनिफ्राय फैनानै गोख्रै सनानै दैया होननानै होफैफिन थेंक इउ बांद्राय गोबां बुंनो हालिया दे जोबोद जोबोद साबायखर बयनिसिमबो गोजोननाय थाबाय